जोंनि सिनियर मस्ट रेडिअ आर्टिस्ट बिथांमोनखौ जों थिसनफिनगोन
गोदान जालाय गोजाम जालाय गोदान जालाय गोजाम जालाय जाबाय थानाय जिनिसा जोंना नैबे गोदान गोदान सारमोना गोजाम गोजाम माने बिसोर होननानै जों फुरानाखौबो गारनो हाया आरो जों गोदानखौबो माने थुलुंगा होबाय थानो हाया बे साइसआव आरो दा जेखिया जाया बिनानावखौ आङो माखासे मिमिक्रि बेखौहाय आङो बुंथिनो थाखाय बे समाव खावलायबाय जोबोर गोजोननाय थाबाय आदानिसिम गिबि गिबियावनो आङो बे बर' रेडिअ टेलिभिजन आर्टिस्ट प्रग्रामाव हांख्राय हरनानै लाबोनायनि थाखाय जोबोर जोबोर खुलुमनाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय बावनाय थाबाय दा आदाया थिननाय बायदि आङो खालामनोसै आरो रायजो राजाफ्रा खोनासंनो गोसो दंना गैया नुदोंमोन नामा फेसबुकाव भाइरेल जादों आं दाउ खौवौनि देंखोखौ बुंनोसै दा बे जाबाय दाउ खौवौनि ओमफ्राय दा सैमानि ओमफ्राय सैमाखौ एखमब्ला बुयोब्ला बा अन्थाइ खुबा हथात गाबो जे सैमाया Thank you.